खुलुमकानक जतननो आंनि बुंखाय डॉक्टर दीपायन देबबर्मा आं प्रेजेंटली खेरेंबार हॉस्पिटल सामुंखाय दंगो आं तिनि लाइव फाइमानि आबुनि के तांगि फाइमा एमाके मिया कायसा वीडियो वायरल खलाइका क्या वीडियो वायरल खलाई साका जे डॉक्टर करै स्टाफ करै तै चिनि स्टाफ रक फाइ नुक फाइजागलिया मिया चुंग तामुखा मिया चुंग डेलिवरी खाइ तंगमानि कै नरक साइमानो डेलिवरी सक्सेसफुल बोंखा मिया डेलिवरी खाइमा जरावनो पेशेंट फाइ सक पाइका किन्तु चुंग खनालिया उन साकाव डेलिवरी खाइ तंगो कै डेलिवरी नरक साइमानो अब 1 मिनिट 2 मिनिट नि कगिया स्राबसा तो नांब्ला कै डेलिवरी काहामके नंका सक्सेसफुल होंगै आं जेफ्रु तलो फाइका आफ्रु पेशेंट फाइजा पेशेंट लगे पेशेंट पार्टी बो फाइजा इंगे बर कक्सिल जागा तांगी डॉक्टर करै आमाय करै ए नार्स खरक बुसु डॉक्टर तो ऑलवेज दंगो नंनि सामुंनि बागै ऑलवेज सामुं खाइना बागै डॉक्टर तोस दंगो डॉक्टर करै उसुंगिया कायसा हॉस्पिटल नरक जे कोनो हॉस्पिटल थां नायदि इंकाय डॉक्टर दंगो नार्स दंगो अथच बरक वीडियो खाइ साका जों करै इंकाय आं नंनो कायसा मेसेज नामु जों डॉक्टर तो दंगो फाइ किचा नायना नांगो बो कुन जागा एंगेज दं तंका कुन जागा एंगेज दा उनको तंका सामुं दा खाइ तंका इंकाय आं तो डेलिवरी फुरु मास मा तंगनाय ब्ले दे आं डेलिवरी करिं के भाई के उनाय जदि बुमा देराखे बुसा देराखे कनि देराय थांके आबुनि सब रेस्पॉन्सिबल लंनाय डॉक्टर तो मास मा तंगनाय इंकाय मिया कक्सिल जमानि डॉक्टर करै नार्स करै के आमनो आं साना मुचुङो नेक्स्ट टाइम नरक जेफ्रु फाइनाय आफ्रु किचा yang नाइसिं नायदि डॉक्टर बियां थांगा नार्स बियां थांगा कुन सामुं दां गं तंका हरतो मासा नार्स मासा डॉक्टर इंकाय चिनि बुरि जिदि दुइजना सब समय तंगो चलाबो तंगो के चुं पालखे चुं जे कुन सामुं डेलिवरी फानो को फानो पालखे न मा नायनिब्ला काय आबुनां साना मुचुङो नरक खेरेंबार हॉस्पिटल फाइ नायदि चुं अनेक हामकेनो सामुंखाइ दङ आं खाकायु नरगो हामजागो ताइ चिनि हॉस्पिटल गुबुनि जागानि आम्बासा अंथुक तेलियामुरा अंथुक खुवाइ अंथुक जत जागानि फाइपायु साउथनि सिमिबो चिनि हॉस्पिटल फाइ बरक अनेक बखा तंथक जागो जों जेखे सार्भिस यु बरक बाय जेमन के इंटरेक्शन खायु कै नरक जेनो वीडियो फानो तिसाका नेक्स्ट टाइम आम हाइके नरक डायरेक्ट ता तिसादि आमनो आं नंनो कोइना मुचुङो जान जुं तो आम हाइके सामुं खायावै तो हॉस्पिटल उंको तंगियाब्ला डॉक्टर मास मा तंगो नार्स बो मास मा तंगो चिनि जिडि फानं तु जुं ऑलवेज प्रेजेंट तंगो इंकाय आं अबनो मेसेज ना मुचुङो नरक जेफ्रुनो फाइनाय नेक्स्ट टाइम फाइ नायदि जुं हयतोबा डेलिवरी खाइना इंके 5 मिनिट 10 मिनिट न तो किच्चा मा बाथांनायब्ला ए बेलाय एकदम बेलाय सीरियस इंके तो केबो जुंनो मास मा फाइ सापायनाय साका फाइ आमनो आं नंनो साना मुचुङो नेक्स्ट टाइम आमाय फाइगे किचा नरक एकरेगे नायदि फारचाके वीडियो वायरल खाइनानि आमाय कक सिलजानानि आमरक तो चायाब्ला आमरंके जुंबाय जुंनो अनेक हामियाव आमाय रके केबो आं खाकायु नरक साइमांखाना आं ताम साना मुचुं आसुंनो खुलुमकानो जतन